बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय आरो लोगोसे बयखौबो बरायबाय बे आंनि गोदान मोनसे भिडिअआवहाय दिनै आङो नैबे आं जिहेतु दामबाय बिनि आलाप देंखो बेयो जाबाय आलाप देंखो बिनि आङो टिउटरियेलखौ लानानै फैदों नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय टिउटरियेल माने बे आलाप देंखोखौ मारैहाय दामो ओमफ्राय दा माने आइडियाखौ होनो नागिरदों आरो ना आङो माने बे माबोरै दामब्ला माबोरै गाबो आइडियाफोरखौ होनो नागिरदों आरो ना दा आलाप होनोब्लाथाय माने नोंथाङा नोंथांनि गोसो बायदि बानायनो हायो आरो ना नोंथाङा माने बेसेबांनो मिलौदो देंखोखौ आलाप देंखोखौ मिलौदो खालामनो हायो बेसेबांनो मोजां खोनायो आरो ना बेसेबांनो मोजां माने देंखोखौ मोजां खालामनो हायो एसेबांनो मोजां जायो आरो ना दा माने गुबुननिजों आंनिया गोरोबाबो जानो हागौ बा गोरोबनोबो हागौ आरो ना थेवब्लाबो आं जेरैहाय दामदों बेनि आङो टिउटरियेलखौ होगोन आं बे आखाइजों दिन्थिनानै होगोन आङो नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय आरो ना आं दिन्थिना होनोसै आरो ना भिडिअखौ जागायनोसै दामना होग्रोनोसै माने दामना होग्रोनोसै आरो ना नैबेखौ दामगोन आरो ना गिबियाव बेखौ ओरै खालामबानो जाबाय आरो ना नोंथाङा बेखौ मिलायना होबानो जाबाय आरो ना मिलायनानै होबानो जाबाय ओमफ्राय दायो नेक्स्टआव दङ नै आं दिन्थिफिनो बेबायदि आरो ना ओरै जाबाय आरो ना ओमफ्राय नेक्स्टआव बेबायदि जागोन आरो ना माने एसे दिन्थिना होनायाव एसे आखाइफोरा माने सिम्पोल मेथडआव दिन्थिनो थाखाय आं नाजादों बेनि थाखायनो एसे देंखोफोरा बिराद दिन्थिनायाव एसे माबा जानो हागौ नाथाय बे फार्स्टआव आं जे दामदों बेबायदि देंखो होबानो जाबाय आरो नोंथांनि गोसोजोंबो नोंथांनि स्टाइलावबो देंखोखौ बानायनो हागोन आरो ना नोंथांनि गोसोजों बानायबानो जाबाय आरो ना दा आं जिहेतु दामदों बेखौ दामसै आरो ना दिन्थिनोसै मा होनगोन बेखौ मारै खालामदों होनबा नैबायदि आरो ना नायफिन आरो खनसे बेबायदि आरो ना नै माने नैबेखौ नैबे आसि मोनथामखौ ओरै खननै होबानो जाबाय ओमफ्राय नैबेखौ ओरै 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 खनथाम खालामबानो जाबाय आरो ना नैबेखौ नैबे मोनथामखौ खननै खालामबानो जाबाय ओमफ्राय नैबेखौ खनथाम खालामना होबानो जाबाय आरो ना ओमफ्राय बेखौबो एसे एसे होदेरनो हागोन माने ओरै होदेरबानो जाबाय आरो ना मिलायबानो जाबाय नोंथाङा मिलायनानै नायबानो जाबाय आरो ना सिफुं आखायाव लानानै दामनानै मिलायनानै नाय ओमफ्राय नोंथाङा नैबे मोनथाम खालामनायाव ओरै होथेजोबनाय जायो आरो ना नैबे आसिखौ होथेजोबनाय जायो नालाय नैबेखौ हेगारनाया नैबेखौ हगारना होनांगौमोन ना नै माने बेबायदि आरो ना आखाइया स्पिड जायोबा नोंथांनि आखाइया स्पिडब्ला नैबे गुदुं मोनसेनिखौ हेगारना हो जुदि स्पिड नङा थेवब्लाबो नोंथाङा ओरै खालामबानो जाबाय स्पिडबाथ' माने स्पिडबा मारै खालामगोन ओरैबायदि आरो ना ओमफ्राय बेखौबो बेयावथ' हेगारनो गोनां गैला माथ्र बेखौ होबाल'सो बे मोनथामखौ होबाल'सो बेखौ हेगारनो गोनां जायोमोन ना हेगारनो हास्लाबाबा हेगाराबाबो जायो आरो ना बे आसिखौ माने ओरै खालामबानो जाबाय आरो ना ओमफ्राय ओरै खनथाम खालामना होबानो जाबाय आरो ना माने खनथाम माने नोंथांनि गोसो बायदि नोंथांनि देंखोखौ मोजां खालामबानो जाबाय आरो ना आं जास्ट माने आइडियाखौ होबाय आरो ना ओमफ्राय दायो आरो खनसेबाव बेनो जाबावगोन ना नैबे दायो नेक्स्टआव
बेनो जाबावगोन ना आरोबाव नायबावदो खनसेबाव आरो ना बे आरोना ओमफ्राय दायो नैबे फैगोन आरोना नैबे देंखोआ बेखौ दामगोन बे जानो आरोना बे जागोन आरोना ओमफ्राय दायो रे नैबे जागोन आरोना बेनि उनावहाय नैबे जागोन आरोना नैबे जागोन आरोना बेयो मारै जागोन होनबा रे बे जागोन आरोना नायफिन रे बे जागोन आरोना बेखिनियानो आरोना ओमफ्राय जुदि नोंथांमोना बुजि मोनाखैबा रिपिट खालामनानै नायबानो जाबाय आरोना रिपिट खालाम ओमफ्राय देंखोखौ फार्स्टआव जि दामदोंमोन आं लास्टआव दामना होनोसै फार्स्टआव दामनायखौ खोनासंबानो जाबाय आरो दा लास्टआव दामनायखौबो खोनासंनानै लाबानो जाबाय आरोना देंखोखौ ओमफ्राय नोंथाङा इसिबां आंनि दामनायजों इसिबां गोरोबाबो जानो हागौ माने नोंथांनि स्टाइलजों खालामनानैबो नोंथाङा नोंथांनि देंखोखौ बे आलादा देंखोखौ नोंथांनि गोसो बायदि मिलायनानै लानो हागोन आरोना मिलायनानै लाबानो जाबाय आरो लोगोसे गुबुन गुबुन आलादा दंबावो आरोना गुबुन गुबुन आलादाबो दंबावो बेफोरखौबो आङो नाजागोन लाबोनो ओमफ्राय आरो खेराइनिबो गुबुन गुबुन खेराइ दङ बेफोरखौबो आं लाबोनो नाजागोन दायो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामना होबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो भिडिअखौ बांसिनै मोजां मोनदोंब्ला शेयार खालामना होबानो जाबाय आरोना लोगोफोरनो ओमफ्राय बे आलाप देंखोआव आंनाबो इसेबां मोजां पारफेक्ट जाया आरोना थेवब्लाबो आङो नाजाबाय आरोना नोंथांमोननो दिन्थिनो नाजादों जास्ट आइडियाखौ होना होबाय आरोना आं आसिनि फावजों आखाइनि फावजों नोंथांमोना सोलोंना लाबानो जाबाय मोजाङै माने आं फोरोंगिरिबो नङाथ' ओंखायनो एसेबांबो पारफेक्ट नङा आं सिफुङाव थेवब्लाबो आं नाजायो आरोना दामबाय थायो आं सम सम आइडियाखौ होबाय आरोना नोंथांमोना सोलोंबानो जाबाय आरोना नाजाबानो जाबाय आरोना दामनो मा बुंबावनो आरो दायो दामना होनोसै आरोना जोबनायनि लास्टआव बे जोबनायनि आरोना जोबनायनि माने बे आलापखौ आरोना लास्ट दामना होनोसै आरोना